साहाखौनो खापसे फुदुंना लोंनोसैलै बेरायनो थांनो लुबैबाबो बेरायनो थांनो मोनला बै पापि एक्स हौवानि थाखाय। आयु साहासो लोंनो नागिरदों र' सिनियानो गैया माथो। ओइ सिनि गैयाबालाय बोरै लोंनोसि आं आरो सिनि गैयाबा साहा लोंनो हाया नै संख्रिनि साहा लोंनो हाया आं। दा लाबना होग्रा मानसिबो गैया बिबो न'आव गैया मा जागोन दा आंनि आरो साहा लोंनो लुबैनाया हाथारला। आङो लायनोसैलै दखाना खाथियावनो दंखायो माथो सिन्था। थाख्लायालाय अबाव फैनोलै बेयाव बियो जाबाय बिलाइफारा गामियाव दङ आं जाबाय गुवाहाटियाव दङ। थै अबाव फैलाबायनो बिफोरावलाय आंनो थांसैलै दखानाव सिनि एसे लाबोनोसै बिस्कुट पेकेटसे लाबोनोसै। मा खालामगोन मा खालामासो मोनलायलांबाय आं न'आवबो टिभिबो गैया टिभिखौनो गंसे बायनांगोन र'। मबाइलाबो फिसासो आंना मबाइलखौनो नङाबा गंसे बायनांगोनलै आं स्क्रिन टाच मबाइल। नङाबा बेफोरबायदि न' सिङावलाय मा खालामबाय थानो आंलाय टिभिबो गैया मबाइलबो गैया। बे जांगिला गावगाया गिदिंथिंबाय थायो ओमफ्राय आंखौ बे न' सिङावनो जेल रखम थाबाय थानांगौ आं। थांना फैनो र' दखानाव थांबाबो मोनथिनाय नंखाया बियो। हेलौ जावख' आदा थख्रा फंबाय मा खौरांलै? गाज्रिलै आंनि खौराङा गाज्रि। आं थांफिनोसैलै गुवाहाटियाव बेयाव थाला। मानोलै? आं दा नोंनो बोरै फोरमायबावनो देनाय जावख' आदा। जेखिजाया आं नोंसोरजों थांफिनबावनोसैलै बे न'आव फाग्लायाबो थाबाय थानो हाया हारसिंनो थै। आं बुंदोंमोन ना नों न'आव थांनानै मा खालामना थाहैगोन होननानै। औलै जावख' आदा आंलाय थानो हागोन सानदोंमोन। नों मोनथिगौ ना जावख' आदा आङो बिबारि मोननियाव रुटि गांसे बिबाय रुटि गांसेखौबो आंनो होआसैलै बिसोरो एसेबां अखद गथ'। हाव नोंहा गावगायाबो बिसोरनो सिगां होआमोन नालाय बिनो थांबाबो माइरं गरसेबो हरामोन माथो नोंलाय आरो फैसाबो 10 थाखाबो हरफेराखैमोन माथो नोङो। सिगांना सिगां आरोलै थांबाय बेफोर बाथ्राफोरा बेफोरखौनो सानबाय थाबा जागोन नामा? नोङो बिदि बुंबानो जागोन ना थख्रा फंबाय बिसोरसो मिथिगौ बिसोरनिया गोसोआव नांना दङ बिनिखायनो नोङो रुटि होजायाखै। नोंनिबो गोरोन्थिलै थख्रा फंबाय नोङो बिसोरखौलाय मानो एसेबो अनामोन बिबथै जालायनानै। नोंबो जुदि बिसोरखौ अननाय मोनबा नोंबो अननाय मोनगौमोन ना बिसोरनिफ्राय। दा गावगाया सिगाङो गथ'फोरखौ सैमा रखम बाहायोमोन नालाय दा नोंबो बाहायजाबाय आरो। थेवब्लाबो जावख'आ दा बेफोर बाथ्राफोरखौनो सानबाय थायो नामा बेफोर बाथ्राखौनो माबाबाय थायो। बावलांनांगौना बेफोरखौ जा जालांबाय आरो आंनोबा बावलांजोब्बाय। ओमफ्राय होनबा नोङो दा रांखावरिया नोंखौदि गारलांबाय नोङो बेफोरखौ बावलांनो हागोन? बांबुलिखौ नोंनिफ्राय गोजान खालामबाय नोङो बेफोर बाथ्राफोरखौ बावलांनो हागोन हा? थेवब्लाबो बिबथै होननानै बिसोरो आंखौ निमाहा होनांगौ ना। नोंहा निमाहा बिहैबानो जाबाय होमबालाय निमाहा बिहैबा खिजानि निमाहा होगौमोन खोना। अबाव आरो अबाव निमाहा बिहैनो बिसिनियावलाय। जेखि जाया जावख'आ दा आङो गाबोन गुवाहाटियाव थांगासिनो। दे फैबानो जाबाय। दे होमबालाय दा दोनथ'नोसै पेट मे सुहा दर रहिहे 10 थाखा फैसा दङ आङो मालफुवाजों साहा लोंना फैनोसै। दे दिनै थाब सिखारबाय दे आं सनाखौनो खेबसे फन खालामनि र' फुङावनो। ओरैनोबाथ' आङो सानसेयाव 6टा बाजियावनो सिखारा 8टायाथ' जाखायो आंनिया। हेलौ बा दिनै एसेबांथ' थाब सिखारबायना नोङो? औ नोंहालाय नोंहा सिखारबायना सिखाराखै? आंबो सिखारबाय नै सिथ्ला सिबनो नागिरदों आङो। ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों? आङो ना बिबारिजों रायज्लायबाय दङ। आयु बोरै बुंथारो। औ नङा होमबा? नंगौ दे। ओमफ्राय मोस्रोम बैनायमोनालाय सिरि मोनबायना मोनाखै सिखारबायना सिखाराखै? सिखारथ'वाखै र' बिसोरो 6:30 सिखारो। आलाबो जोंसार आलाबो जोंसार। सना लाखिथ'नोसै दे आइया आंखौ गाबज्रिदों र' मानोबा दोनथ'नि दे। दे होनबालाय दायो सम मोनबाथाय फन खालामबानो जाबाय। दे मायो माने थांनाय गांजेमा गोसोम रानिखौ सकसिम दोनहैना फैनाय। मानो मायबाफोर जादों नामा? जायाखैलै जेबो न'आव थाङोनो। मा एसेबां फुङावनो थांनो नागिरदों बेलाय 6टा बाजियावनो मा न'आव मायबाफोर जादों नामा? जेबो जायाखैहाय न'आव खामानि गोसानो दिनै लिंहरदों थाबैनो बेखौ। एसेबां फुङावनो लिंहरबाय आरो 9टा 10टाफोराव थांबाबो जायो एसेबांथ' गोजान नङाना बिसानि न'आ। गोजान नंलायलाय नङा र' दा न'नि मानसिफोरानो लिंहरबाय थादोंबा। आंबो बुंदोंमोन एसेबां फुङावनो थाङो नामा 9टा 10टाफोराव जायै लोङै थांबानो जाबाय होननानै। गैया थेवब्लाबो मानिया थाङोनो माबा फुङावनो। ओमफ्राय मा बियो ओंखारखांबाय? औ ओमफ्राय मा नोंहा गस्लाफोरखौ सोलायनो नामा? नांलालै सोलायलायला बिदिनो थांसै। मोखांबो सुला होमबा? मोखांखौ सुनि र' सुहैनि। थां सुयै थां।
थांथो फुङावनो थांथो बियो बिनि मोखांखौ नायबाय थानो गोसो गैया आंहाबो खोबसो बिबादि मोस्रोममोननि साइड जाग्रा जोंफोरनि साइड जाया साला आंबो खोजानाखौ खावनानै ओरैनो बदनामसो जागार गारबाय सनाखौबो मोनदिया बै माननाय मारि मोस्रोमा साला आंनि बेगाव अन्थाइ माखाखौ सोना दोननानै सनाखौ दिहुनना लांजोबदों साला बैथालिया र' नोंसोरखौबो नायना लागोन र' आं सानसे जोंहा बिबारि बिहामजोखौ हाबा खालामना लाबोबाथ' नोंसोर जोंहानाव आलासि जानो फैगोनलै साला नोंसोरखौ ओरैबायदि खालामगोन नोंसोरनि सिगाङावनो दाउ मासे बुथारनानै दिन्थिगोन नोंसोरनि सिगाङावनो संनानै दिन्थिगोन ओमफ्राय नोंसोरनो आलासिबाबो दरसेल' बेदर होगोन बिबो मा हारासो होगोन ओमफ्राय बाखि आलु गोजा होगोन बेथोनोबो बेनिफ्राय नोंसोरो गावबा गावनो लाजिनाय मोनगोन ओमफ्राय नोंसोर जोंहानाव फैया जाना थागोन बिदि खालामनांगोन नोंसोरखौ सालारि मोस्रोम नोङो गावखौनो बिराद गोहो गोनां सानना लादों नामा र' नोंसोरखौबो देनां जोंहानाव आलासि जानो फैबा नायगोन आं अपमान खालामगोन आं नोंसोरखौबो आंखौ जेरैबायदि अपमान खालामदोंमोन नोंसोरो बै गांजेमा गोसोम नालायथियाबो ओंखारखांबायना खांखैबा नायहैनि र' जाबायबा गांजेमा गोसोम रानि जाबाय दे फोजोंसारा दा ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि नोंलाय न'आव खैदिनसो थानानै फैगोन माबा 10 दिनसो थाबाबो जेबो नङा दे गांजेमा गोसोम रानि आयं बा एसेबां 10 दिन मानि सुट्टि होनोसो एबारो न'नि खामानिफोरखौलाय सोर मावगोन होमबा नोंसोर मावनो हागोन थाथों दे आबा एसेबां दिन न'आव थांनो मोनाखै बियो आरो बिसानि न'आबोथ' बांग्रिंजों बायदोंमोन ना दाथ' बे न'खौ फाहामनांगोन ना आरो न'खौ फाहामबाबो सासे सानैजों जानाय नङाना गोबां मानसि नांगोन होमबासो न'आ थाब ओंखारगोन बेनिखायनो गांजेमा गोसोम आयंआबो एसे हेल्प खालामहैथों दाथ' बिसा हाजिरा खामला लागायबाबो गोबां फैसा थांगोन बेनिखायनो आंनिबा बिसा न'आवनो मावजोबथों दे गांजेमा गोसोम रानियाबो एसे हेफाजाब होनो हागोन बेनिखायनो आङो बेखौ 10 दिनसो थानो होदों एबार दे बिदिबालाय मोजांसो ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि फैसाफोरखौ लादोंना लायाखै अबावबा बावलांगोन आरो लादों दे आंनो सोना होदों लेथुसि आब'आ सिरि मोनाखै न' सिरि मोनबाथाय माथो होलांनो हागौमोन बा बे बादुलिया दाबो सिखाराखै लेथोस्रि ओइ लेथोस्रि बा दाबो सिखारनो जायाखै नै गांजेमा गोसोम रानिया मालाय थांनो ओंखारलायलांबाय थाथो हायाबा थाथो दे जेबो नङा माथो होआबाबो जेबो नङा बियो मैया हराव 3 बाजियालागै मालाय सिनेमा नायदोंनो बेनिखायनो उन्दुदों बियो बेनिखायनो सिरि मोनाखै दिनै 3 बाजियालागै फिल्म नायदों ओमफ्राय नोंलाय बोरै मोनथिगौ ना नोंबो नायफादोंमोन फिल्मखौ है अबाव नायफानो माने आङो बायजोआव ओंखारदोंमोन 3 बाजियाव मैया हराव बेयावनो खोनादोंमोन आं माथो होलांनो हाबालाय मोजां मोनगौमोन आङो आंला दे माथो होलायनाङा दायो न' मोनहैबाथाय जोंफोरखौ फन खालामबानो जाबाय दे आयं जागोन दे आयं थौ होनबा थुदो गांजेमा गोसोम रानि थौ आदा खोनासं गांजेमा गोसोम रानि नोङो न' मोनहैबाबो जोंहाखौ फन खालामनांला दे आरो नोङो जोंहानियाव सानसेबो फैनो नाजानांला दे फैनांला नोङो फैनांला होनदोंना फैनांला सानसेबो फैनांला नोंनोथ' होनो थानाय फैसाखौबो हरजोब्बाय आं जागोन दे आयं फैला जागोन दे आयं फैला नङा खोनासं गांजेमा गोसोम रानि नोंखौ जुदि मालाबा फोजोंसारा फन खालामनानै लिंहरो मानो फैयाखै होननानै नों बुंबानो जाबाय आं नोंसानाव थाला आं हाबा जासिगोन होननानै बिदि बुंबानो जाबाय मोनथिबाय आरो नोंखौ लैथोस्रिया मैयानो बुंखादों नोंनि मोखां नायनो गोसो गैया होननानै नों मानो आरो मा बिनि सिगाङाव फोजोंसाराबानि सिगाङाव मानो बिदि माथो होनायनि बाथ्रा खोथा रायज्लायो हा गादावरि आयं आं नोंसानाव सानसेबो फैला नालाय आरो आं नोंसोरजों सानसेबो रायज्लायनो मोनला नालाय जमा थाफानो मोनला नालाय बेनिखायनो आंबो सानदोंमोन खेबसे माथो होलांनो होननानै नोङो जुदि जोंफोरखौ एसेबां मोजां मोनोबा जोंफोरजों एसेबां थाफानो लुगैयोबा नोङो जोंफोरनि मानो साइड जाया मानो मोस्रोममोननि साइड जायो मा बुंबावनो आरो गादावरि आयं दे गादावरि आयं थांसै आङो मोजाङै थाबानो जाबाय आंना जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंमोनबाबो आंखौ दिनै निमाहा होबानो जाबाय मानो होनबा जोंखौथ' दिनैनिफ्राय लोगोबो मोनखाला थादो आयं थांसै टाटा बाय बाय आंबो नोंखौ होखानो गोसो गैयामोन गांजेमा गोसोम रानि नाथाय नोङो जोंखौनो मोजां मोना जोंफोरनि साइड जानो गारै नोङो बै बिबारि मोस्रोममोननिसो साइड जायो बेनिखायनो आंजों होखारहरजाबायना नों दिनै लाइमोन आब'लाखौबो माथो खबरखौनो लायाखै आङो सनाथि आगैया मा जाखोबा एसे हामबायना हामाखैबा दायो खेबसे फन खालामनांगोन र' लाइमोन आब'खौ
सनाथि आगिनासो बेफोरबायदि किडनि गाज्रि जानो मोनबाय होमबा सानबाथाय दुखु मोनोलै आङो भगबानिसो सनाथि आगैखौ रैखा खालामदे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आंनिया गुजुनाय जागासिनो गोरनायाबो सिरा मानगासिनो माने हां लाबानो गुजुयो आरोना माने आङो भिडिअखौ बानायदोंबाबो गोरनाखौ एसे डिस्टार्ब मोनदों आरोना माने एसे खस्थ' मोनदों आरो एसे गोलावै हां लाबानो गुजुखायो दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो नोंथांमोना जुदि आंनि सेकेन्ड चेनेलनि अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ नायाखैबा नायहैनो हागोन आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर थेंक इउ